बाबा गोमबोर, टिउसनाव थांनो ओंखारनाया दाबो जायाखै नामा? फैदो, समा जाबायानो। नंगौ र' आयै, ओंखारखांबाय। थुदो आयै। नोंहा दानो मैगं लांनो जाबायानो। हा माथो, नोंबायदि सानजौलायजासिम उन्दुना थाना मैगं बेफार खालामनो हागोन सानदों नामा? दे बाद दोनदो बेफोरखौ। ओंखामफ्रा संना दोनदोंना दोनाखै? संना जानांगौब्ला दिगदार जाथारगोनलै आंहा। हाथायफ्रा मानजिनानै खुरनानै जादोल' नों, गासिखौबो संना दोनखाजोब्बाय आं। थुदो आयै, थांसै। हनै बाबा, रितुआबो ओंखारबोबायानो। थां नोंसोर जागोन दे सानैजों आयै। थांदो, आं मैगं फानहैनोसै। थुदो रितु, थांनोसै। थुदो। मोजां रानतासा। दे नायदो बयबो। आं थानायाव मोनगोन नालाय नोंसोर। हौ दै। दे गारग्रोदो बयबो। आं थानायाव मोनगोन नालै। दे बयबो गार। ग्रेब खोन्थिहरलायनोसै आरोना, बिराद मोजां नांथारदोंमोनलै। नाय नै जाम्बाफोर नायना ला, लेंग्रि। इस, थांलायबायलै। दे फैसाफोरा गारना हो माबार। मा आंगा मांगा हो, हो। हिनजावजों नुजाथारसिगोनलां, मैगं फाननाय फैसाखौसो लाना फैदोंमोन। एबार आंनिसो राननाय तासपात। हा आंनियासो थालांलायबावदो। साहाब दै गैयालै आंना एबारबो इनो नाय कालार आरो मोनसेबाव कालार। खनसे मोनबावलायबाय जाम्बाफोर, नै हरलायदो फैसाया एबारबो। नोंल' बोरै मोनबाय थायोब्रा, हारसिं सनफ्रोमबो। मानसियालाय इसे दानना सिलाद नामाब्रा। थांलायबायलै गलांलायबाय। गलायबायलै इनो। लालाय मोनलायबाय नोंनो साला सुवाद। थांजोबथारबाय बायसा मोनबाय आं, एसे हरनो बादोंमोन। दे लांथारथोसै बेनो दे। होद थादोलै नोंसोरो, आं गेलथ'ला। थांमारनोसय। दे रानबावदो दे जोंनिया। थांबाय आरो बस्ति सस्ति सब फानजोबदो। मा मैगं लाबोदों दिनै बिनानाव? मैथा, जिंखा, पटल, थालिर, थारुन बेखिनिखौ लाबोदों दिनै। हा मैथायालाय बेसेबां दाम? मुथासेयाव 10 राङै हरदों। दे हरदो बिदिब्लालाय मैथाखौनो मुथानै।
गिलिथारलै साला फैसालि आयं मैगं फानफैदों औ आयं बेफोरखौ फानाब्ला न'खरानो सोलिनो खस्थ' जाथारो माथो हा जावैसोआलाय दासान्दि खामानि दामानिफोर मावथाराखै नामा हा बेखौलाय माथो बुंबावनो सोरांब्लानो लोगोफोरजों जौ जुवाजों गोदोहाबनानै थासै हा खामानि मावनो लिंब्लालाय थांगोन ना थाङा बिलाय आं खामानिसो मावनो लिंफैदोंमोन बिखौ खामानिखौलाय मोनोब्ला मावो आयं नाथाय मानसियानो न'खर सालायनायनि खोथाखौनो एसेबो साना बिब्दिजोंलाय बोरै जानांगौ जाखो हाबा जाबाय संसारनि बाला गुदुङाव आगान होजेनबाय एसे एनैथ' न'खरनि फारसे साननो सम जाबाय सेंग्रा गोरलै बायदि उदां उदां बेरायना लोगोफोरजों जौ जुवायाव गोदोहाबना थाब्लालाय बहा जानो आयं गथ' गथायबो जाबाय बिसोरनि इयुनखौथ' साननांगौ सम जाबाय माथो बुंबावनो आयं बुंब्लाबो लेक्सारसो मारिनाय जायो बेनिखायनो बांद्रायबो बुङा आं बुङाब्लाबो जायालै आयं बुंनो गोनांखौ थब्लं थब्लं बुंखाथारनांगौ लोंनाय जानाया बारा जायोब्ला न'खराव सुख सान्तिया फैया दे आयं थाथ'दो आं थांथ'नोसै दे आयं दे जावायसो माथो हा बहा थांनाय औ बेयावसो बे गामियाव लोगोफोरजों एसे बेरायहैदोंमोन आं हा बे साननैसोआवलाय जेबो खामानि मावथाराखै मावाखै माने हा माथो बे साननैसोआवलाय जेबो खामानियानो ओंखारथाराखै मावनायालाय मावो दे मोजाङानो जाबाय दे आंनावसो एसे खामानि दंमोन नोंखौसो मावहोनो होननानै लिंनो थांनो नागिरखादोंमोन आङो दे अब्लालाय बेयावसो जागोन दे आं गाबोन थांसिगोन दे हाबाब जावैसो माथो दसेनो होख्लायथारबायलै जोबनोसैयानो माथो जौआन बैसोनि बोलोआनो खाराखैलै बेयावसो दे जावायसो मावनांगौबो जानांगौबो आखाइ आथिं देहा मोजां थासान्दियाव बाया मोजोमा मावना जाब्लानो मोनजायो आला दिङा बेरायना थाब्लालाय हा थाव संख्रिनि खरसाया बहानिफ्राय फैनो हा जावैसोआलाय जौफोरबो लोंबायबायो नामासै जोंहा हले बेफोरबायदि खारबार गैया दे है आंहा बेफोरजों जेबो हिसाबनि कास गैयालै बेयावसो जौ होनब्लानो बोरैबासो मोनखाङो साला सुवादालाय जावबायसो नामालै आंखौलाय मैया माथो बिसियालाय लोंथिंबायसो थायो बुंदोंमोनलै बेयावसो मा सानावखो जेबो नङा जावैसो माबा मैया मैथा बांगाल लाबोनायखौसो नोंखुनजोखौ अमा बेदर संनानै सानदोंमोन आं हाब बेयावसो हामथारगोनलै मैथाजों अमाजों औ जावैसोआ दसे मावथ'दो आं न'थिंजाय दसे थांथ'नि दे होनसै ओइ बाबुमोन मा गेलेबाय थादों नोंसोरो माथो हरगादै मोनसोलाय बहा थांनो फैदों ओइ आं गामियाव दसे बेरायना फैनि हा नोंसाबो बायलाय बहाथो थांदों फुंनिफ्रायनो नुथाराखै माथो बाबाया न'आव गैया आबौ मास्टार लानायावसो खामानि मावहैदों औ दे बिदिब्ला थाथ'दो
जावैसो मावखांजोब्बाय न' औ बेयावसो फै फै जिरायफै फैसायाबो बारा गैया 100 200 250खौनो हरनोसै दे नो जावैसो फैसाया रांफोरखौ मोन्दों होननानै हालावसा दाबाहायलै जावैसो रांफोरा बाहायनो गोरलै आरजिनो जोबोद गोब्राब बाहायनो रोङाब्ला न'खर सालायनायाव जोबोद उसुबिदा नुजाथियो नाय जावैसो जोंनि बर'फोरखौ बांसिनखौनो खस्थ' खामानि मावनानै रां आरजिनाय नुनो मोनो नाथाय बे रांफोरखौ उननि थाखाय दोनथुमनो रोङा जाउनाव जोंनि बर' न'खरफ्रा जौगालांनायाव उन जानानै दङ जोंनि बर'फ्रा रां मोन्दों होननानै हाला हासा लोंना जाना गारगारो खायसेयाथ' न'खरनि फारसे मोजां नोजोरानो गैया न'खरखौ माबोरै जौगाहोगोन गथ' गथायनि इयुनखौ माबोरैहाय दागोन बेफोरनि फारसे जेबोखौनो साना नंनायलाय नंगौ बेयावसो जोंनि बर'फोरनि जौ लोंनाय हुदाया बांद्राय बिबांनि बेफोर जौ जुवाजों गोदोहाबनाय हुदाखौ नागाराब्ला न'खरफोरा जौगानायनि महर मोननाय नङा जावैसोखौबो माथो जौ जुवाजोंसो गफबना थायो होनना खोनानो मोनदों बाथ्रायालाय नंगौना नङा जावैसो बिब्दिद्राय नङा बेयावसो माब्लाबा लोगोफोरजों एसे जायो आरो एसे एसेल' होननानै लोंनाय हुदाखौ बारायना लानाङा जावैसो बेफोरजों गोदोहाबना थानानै न'खर गंसेखौ असान्तिनि हाखराव दागब्र'हो नोंथ' दिनै हारसिं नंलिया हाबा जाबाय संसार जाबाय गथ' गथायनि मोखांबो नुबाय न'खरनि मोजां फारसे साननो सम जाबाय सेंग्रा गोरलैफोरबायदि आलादिङा बेरायथिंनो समायलिया न'खरनि गोजोन हास्थायना फिसाफोरनि इयुनखौ नायहरना संसारखौ मोजाङै सालायलांदो जावैसो दे जागोन दे बेयावसो हानायमानिखौ आं मोजां जानो नाजालांसै थाथ'दो बिदिब्ला बेयावसो आं थांथ'नोसै दे सोरांलायबाय नालाय आथिङा मानलायबाय खामानि मावनो गैयाब्लाथाय न'आवनो दसेबो थानो सुखुवा नामा न'नि बारि बेराफोरखौथ' एसे दुमथे खालामनोथ' हायो थै बाद दोनलै नोंनि बारि बेरा गामियाव थांनो खामानि एसे नागिरना फैनि आं सय है साला फुटसुमबाय सयलै सय ओंखारदो र' फुट सय आरो सय सय दुइ ओइ र' पान्जा ओंखारदो हाब सोमखोरसो माथो औलै दिनैसो नुबायलै माथो मैया थुलुंगा बेयावसो मास्टारलानाव बन सिनिदोंमोन ओइ सोमखोर आदा इ साननैसो दख' जेरावबो मोनलोंथाराखै दख' थु गामियाव सोरनावबा मोनलोंगोन खोमा लोंहैजागोन नाथाय मालखौसो सोरनाव मोनगोन है जों थानायावलाय माखौ टेनसन लादों नोंलाय जों नागिरगोन ना नों फैसाखौल' हो थ' बिदिब्लालाय थ' ओइ आदा बबाव थांनो बहा थांनो माने बै गामियावलायसै बे फिसाला सासेनि थाखायनो बिराद खर' गुदुं जानांबायलां बहा थाङो बहा थायो मोनायाब्ला न'आवनो फैया बेनोथ'लै आदा जोंनि गामिनि खायसे गथ'फोरखौ मा बुंबावनो ओरै खना गानजा जौ बिरिजोंसो गफबना थासै है फंबाय जोंहानिया बिदि नंद्रायालै थेवबोलै आदा एसे नोजोर होनाया गाहाम बिमा बिफानि नोजोरथि गैयिनि थाखायनो गथ'फोरा गाज्रि लामाजों आगान सुरगासिनो नंगौ फंबाय जोंनि लाइमोनफोरा सोरांनि लामाजों आगान सुरनो नागारै खोमसिनि लामाजोंसो आगान सुरलांगासिनो गाव गावनि बेसेन गोसा जिउखौ निसा जिरादजों गेलेना लाथिख' खालामनायजों लोगोसे
बिमा बिफानि बाय हाजार रंगिना गाबनि सिमां मिजिंफोरखौ थेर बेथेर खालामजोब्बाय। एकदम कारेक्ट बाथ्राखौनो बुंदोंलै आदाया। माब्लादि सोरांनि लामाखौ लानो रोंबावगोन इसोरासो मिथिगौ। दे होमबा आदा आं थांथ'नोसै ना? औ दे होमबालाय नै दे अमा बेदर लादोंमोन आं। दे होमबालाय आंबो होलांसै। आं जाय सिख्लाखौ मोजां मोनो आंना आफायाबो बेखौनो मोजां मोनो। ओइद गाबोन फेमिलि दिनाव ओइद आइदै हे सोमखोरा दासैलै माथो फेना फैलायबाय दिनैबा। ओइ आदा सिखार सिखारदो आदा सिखारदोलै। ए माथो सोबाबायसैलै। थ' आदा थ' न' थांसै। सोरांजोबैलाय आंसो आदा आंसोलै आदा आंसो आं रमेन। लामायावलाय नोंलाय मा फैदों थां। थ' आदा न'आव थांसै थ'। थां। हे जानाय नंलालै बेजों बाजैखौनो लिंहैनांसिगोन। ओइ बाजै ए माथो रमेना गैसोलाय हा मा जाखो माथो हां थोनो मा जाखो माने नोंसानि आदाया ओइ लामायावसो जौ लोंना गोग्लैना दङलै। बेखौ नुना बोखांनो नागिरबाय आंखौसो सोबाना हरबाय। मा बेबायदिसो बियो? हे सोर मा जाबावगोन बे मानसि सासेजों। थौआखै थौ लाना फैहैनि। थौ थै पापिसाला थैदो नोङो। सानफ्रोमबो जौ फेनाय न'खराव सानसेबो सान्थि गैला। माब्लादि सोरांनि लामाखौ लानो रोंबावगोन? न'खरनि फारसे एसेबो साननायानो गैलिया। खोमसिनि लामा बेसेबां सान हान्थिबावगोन? हे खाफाल माब्लादि सोरांनि लामाखौ नुनो मोनबावगोन? थौ माबार न'आव थौ। सोरांनि लामा